खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। फिन आरोबाव आसामाव आयेन बेरेखा दखल खालामनानै थाग्रा मुसलमानफोरखौ एविक्शन खालामगोन बाथ्राखौ बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामाव गोदान सोरखार दानाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै दखल खालामग्रा गासिखौबो एविक्शन खालामनाय जागोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव बिटिसिआवबो एविक्शनखौ खालामगोन नामा? मख'जाथावदि बिटिसिआवबो गोबां सुबुंफ्रा बर' जायगायाव एबा 6 शिड्युल ओनसोलाव हा आवग्रिनानै दं एबा बर' एबा ट्राइबेलफोरनि अनगायै गासै माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ एविक्शन खालामनांगौनि दाबिजों थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो एबा थांनाय माखासे दाननिफ्रायनो बिटिसि सोरखार आरो बिटिसिनि हाग्रा बिफानखौ खावलायबोबाय थादों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि बोदो क्रिएटर नार्जारिया। माब्ला एविक्शन खालामगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे खौरां। इजराइलआ लेबाननाव फिन मोनसे गिख्रंथाव गाग्लोबनायखौ जागायदों, जायनि जाहोनाव सा 9 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि मोननाय रिपर्टनि बायदिब्ला इजराइलआ बे गाग्लोबनायखौ सनिबार खालिनि मोनायाव हिजबुल्लाह मेरिनानि साखाथियाव गाग्लोबदोंमोन। गुबुन फारसेथिं इजराइल आरो इरानजों हेफाजाब होजानाय हिजबुल्लाहनि गेजेराव 3 सप्ता दावहा दोनथ'नायनि उनाव इजराइलआ फिन लेबाननाव गाग्लोबदों। इजराइलआ दाबि खालामदों दि सा 9 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बे समावनो लेबानननि सोरखारजों सामलायजानाय नेशनेल निउज एजेन्सि थामहिनबा NNA नि बायदिब्ला इजराइलआ लेबानननि खोला बाहागोआव थाद'नाय गैयाजासे गाग्लोबगासिनो दं, जायनि जाहोनाव सा 7 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 15 सुबुंफ्रा जोखोम जायो, जेराव 3 गथ'साफोरबो दं। इजरायली रौनिया हानजाया बुंदों दि लेबानननि साका सेकी नोगोरनि मोनसे पाब्लिक प्लेसखौ हिजबुल्लाहआ उदखारिफोरनि खामानिफोराव बाहायदोंमोन, जायनि थाखाय उदखारिफोरखौ नोजोर होनानै बे गाग्लोबनायखौ खालामनाय जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। हजाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो UPPOनि जथाय बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय 2026 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिजों लोगोसे खुंगा 8थि हजाय जिल्ला रंजालि बैसागु फोरबो फालिथाय 2026 खौ जिल्ला हजायनि माइनाव दुब्लि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। बे खुंफुंनायाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। लोगोसेनो बे हाबाफारियाव मिरु एबसुनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि आरो चिरां जिल्ला एबसुनि नेहाथारि दैथुन खुंगुर बसुमतारी बिथांमोनाबो जर'खा आलासि महरै बाहागो लायो। अल इन्डिया रेडिअ आकाशबाणीनि 90 बोसोर आबुं जानाय फोरबो फालिदों क'क्राझारनि प्लेनेटेरियामाव। मख'जाथावदि थांनाय 1932 मायथाइयाव अल इन्डिया रेडिअखौ भारतआव गायसनजेननाय फैयै फैयै दिनैसिमहालागै 90 बोसोर जाफैबाय। आसामाव 1 जुलाइ 1948 मायथाइयाव गायसनजेननानै शिलं गुवाहाटी रेडिअ स्टेशनखौ बेखेवनाय जादोंमोन। बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो गासै बर' रायजो राजाफोरनि हेफाजाब होनानै सोमावसारनायजों 15 आगस्ट 1999 मायथाइयाव अल इन्डिया रेडिअ क'क्राझार बड' सेक्सनखौ क'क्राझाराव गायसननो हादों आरो थांनाय जानुवारि 2025आव बे क'क्राझार स्टेशनखौ 10 किल'वाट FM ट्रेन्समिटाराव आपग्रेड खालामनो हादोंमोन। बेबायदिनो अल इन्डिया रेडिअआ 90 बोसोर आबुं जाफैनायखौ लानानै क'क्राझार आकाशबाणीया मैया क'क्राझार प्लेनेटेरियामाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फोरबो फालिनाय जायो। बे हाबाफारियावनो आवजार बिबार बारनाय बोथोर हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खुगा मेथाइ रोजाबनाय, गवालपारिया खुगा मेथाइ आरो बागुरुम्बा मोसानाय बायदिखौ थांनाय सानखालि दिन्थिफुंनाय जायो। वेस्ट बेंगलनि गिबि मन्त्रि महरै शुभेन्दु अधिकारी बिथाङा समायखिरा लाखांनायनि उनाव मख'जाथावदि BJP दोलोनि गागि दैदेनगिरि शुभेन्दु अधिकारी बिथाङा सोनाब बंगनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लाखांनायनि उनाव तामिलनाडुआवबो जसेफ बिजयआ समायखिरा लाबाय। मख'जाथावदि टलिउड सावथुन मुलुगनि थामहिनबा साउथ इन्डिया सावथुननि बयजोंबो मिथिजाग्रा मुंदांखा फावखुंगुर
बिजय ताला पार्टीआ थांनाय 2024 मायथाइयाव गावनि दैदेननायाव गायसनजानाय TVK पार्टी थामहिनबा तामिलागा बेट्री काजागामा एसेम्बलि बिसायख'थियाव हारसिङैनो तामिलनाडुआव बयनिख्रुइबो बांसिन मेजरिटि सिट लानानै सरकार दाफुंनो थाखाय 10 सिटनि गोनांथि जानाय लेखायै कंग्रेस आरो NMK पार्टीखौ एलायन्स खालामनानै तामिलनाडुआव सरकारखौ दाफुङो आरो हादोरसा बेंगिरिनि गनायथि मोननायनि उनाव TVK राजखान्थि हान्जानि गाहाय बिजय ताला पार्टीआ तामिलनाडुनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लायो। समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लायो। भारतारि कंग्रेस पार्टीनि गाहाय एबा लकसभानि MP राहुल गान्धीजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बेराफारसेथिं बिजयजों लोगोसे दोलोनि मावख'गिरि आरो MLA N आनन्द आदब अर्जुन KA चेनगत्यान KG अरुणराज P वेंकटरमन R निर्मल कुमार राजमोहन TK प्रभु आरो S कीर्तना बिथांमोनाबो मन्त्रि महरै समायखिरा लायो। मसुलपुर फरायसालिमानि फरायसुलि सिबिका रामसियारिया गोजोनथाव रादाब लानानै फैदों। 4थिनिफ्राय 9थि मे 2022 सिम श्रीनगर काश्मीर मुलुगसोलोंसालियाव खुंफुंजानाय अल इन्डिया इन्टार मुलुगसोलोंसालि उसु चेम्पियनशिप 2022 आव सिबिका रामसियारिया ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हादों। बिथाङा मसुलपुर फरायसालिमायाव बुहुमखौरां बिफानाव 6थि सेमाव फरायो, जाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि तान्दै जानानै गेलेहैदोंमोन। बिथांनि ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हानाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों लोगोसे मसुलपुर फरायसालिमानि गोग्गानाय आरो गोजोनथाव खौरां लानानै फैदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जागोन आसामनि गिबि मन्त्रि। MLA दोलोनि जथुमाव नैथि खेब हिमन्त बिश्व शर्मानि मुंखौ खान्थि बादियै फोसावबाय। 12 मे खालाराव नैथि खेबनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि महरै समायखिराखौ लासिगोन डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थांनाय माखासे दान सिगाङाव गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे BTC आरो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरनि गोबां यूनिसेक्स सेलुनफोराव आयेन बेरेखा गाज्रि हाबा मावग्रा खायसे लाइमोन आरो आइजोफोरखौ हमनानै आयेन बादियै साजा होबोबाय थासेयावबो खायसे सुबुंफोरा बेफोरबायदि हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। बेबायदिनो फिन आरोबाव बावैसो सान सिगां मोनसे गेदेर अपारेशनाव अरुणाचल प्रदेश पुलिसआ अरुणाचलनि रयिंआव देहा फालांगिजों लोब्बा थानाय मोनसे रेकेटखौ हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सन्देह गोनां आयेन बेरेखा खामानिफोरनि सायाव थांनाय सानफोराव मोनसे अजद होनायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ बे खामानिखौ मावदों। बेबादिनो पुलिसनि मोनसे हानजाया हर गेजेराव लेग' रिजर्टआव सिग्रोमनानै देहा फालांगि खालामनायनि मोनसे रेकेटखौ हमनो हायो, जेराव 7 आइजो आरो लाइमोनफोरा पुलिसनि जेयाव गोग्लैयो। बे समाव मोनसे सांग्रांथि खौरां। आथिखालाव बिमा बिफानि गोरोन्थि जोथोन लानायाव गाव गावनि फिसाफोरखौ खोमाना लानो गोनां जाबोदों। बेबायदिनो क'क्राझाराव फरायसालिनिफ्राय सासे गथ'खौ लांखारनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों, नाथाय लांखारनो नाजानाया फेलें जायो। सनिबारखालि क'क्राझाराव सासे फरायसुलिखौ नोजोर होनानै लांखारनो नाजानायखौ होबथानाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव ओनसोलनि सुबुंफोर आरो गथ'नि बिमा बिफाया हेंथा होनायनि उनाव फेलें जायो लांखारनो नाजानाय। दुथां सुबुङा खौरां मोननाय बायदिब्ला सासे दुथां आइसक्रिम फानग्रा सुबुङा आइसक्रिम होनानै गोदै रावजों फुस्लायनानै लांखारनो नाजादोंमोन, जाय जाथाया क'क्राझारनि औवाबारियाव थानाय आदर्श बिद्यालय स्कुल ओनसोलाव जादोंमोन। सनिबारखालि क्लास गैयामोनब्लाबो उन्दै गथ'आ बिमा बिफाजों लोगोसे फरायसालिसिम थांफादोंमोन। बिमा बिफाया फरायसालिनि लांगोना सिङाव थानाय समावनो हरखाबै गथ'आ गेटनि बायजोआव थांदोंमोन। बेयावनो रावबो गैयै खाबु लानानै सन्देह गोनां सुबुङा गथ'खौ आइसक्रिम होनानै फुस्लायनो नाजादोंमोन आरो एसे गोजानसिम गावनि उन थांहोनो नाजादोंमोन। नाथाय बिफाया हिन्जावसाखौ नागिरनानै बायजोआव फैदोंमोन आरो नुनो मोन्दोंमोन दि बे मानसिया गावनि फिसाजोखौ फुस्लायनो नाजादों होनना। बेनि उनाव जायगानि सुबुंफोरा ज' जानानै दायनिगिरिजों मोगा-मोगि जायो आरो गथ'खौ लांखारनो नाजानाया फेलें जायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला
पास इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।